हिसाबै बिथाङा जेलनिफ्राय गबोनांगौ बेनो जोङो बयबो नेगासिनो दंमोन लुबैदोंमोन खिन्थु आनफर्चुनेटलि गभर्नमेन्टआ बिथांखौ मोनोब्ला आरोबाव बांसिन हेरेसमेन्ट होनो उद्देश्य लानानै दिनै आरो माखासे नंबां जाबां केस बसायनानै बिथांखौ सोनानै दोनफिनदों जोङो बर' हारिया जयैनो नों जिखि पार्टियाव थाया मानो नों जिखि मावा मानो जयैनो बयबो अपिनियन क्रिएट खालामनांगौ जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ आरो बे खेत्रआव नों जिखि पार्टियाव थाया मानो एनडिएफबि कमिउनिटि बिथांमोननि दैदेनगिरि नोङो नेता जानो हागौ नोङो दासिमबो अबावबा नेता जायाखै जानो हागौ सोरबा राजनितिक दलाव दङ जानो हागौ सोरबा राजनितिक दलाव हाबाखैबो जानो हागौ बिथांमोनहा दिनै ज' जानानै गावसिनि नेता रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननायनि जिखुनु आदब खायदा आरो हाबाफारि बिथांमोना लानांगौ